खुलुमबाय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नाजारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। बे भिडिअआनो जाबाय सोलिफु बिटिआर सरकारनि अर्डार बादियै बा बिथोन बादियै गामि लेभेलफ्राव बा VCDC लेभेलाव जायखिजाया खेला धलानि बिथिङाव जौगाहोनांगौनि थांखिखौ लानानै उन्दै उन्दै गथ'फोर जायफोर 19 बोसोरनि गाहायाव बा आन्डार 19 इयार्सनि बयज एन्ड गार्लस बिथांमोनखौ लानानै जोलुर बादायलायनाय फुटबल ओमफ्राय बुलुर माने भलिबल 100 मिटार रेस 200 मिटार रेस काबादि बेफोरबायदि खेलाखौ लाबोबाय थादों। नैबेखौनो खेबनानै आं हगारनाय जाबाय। लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासे नायो बयनिसिमबो खावलायनाय जाबाय। बे खेलायानो जाबाय फाथाबारि VCDCनि सिङाव थानाय जोंनि गाम्बारि होननाय सानजा फाथाबारि गेलेग्रा फोथाराव जादों। VCDC सिङावहाय फाथाबारि VCDC सिङावहाय गाम्बारि होननाय फिल्डआवहाय गेलेग्रा फोथाराव बे खेलाखौ नोंथांमोना नायनो हासिगोन। बयनिसिमबो खावलायनाय जाबाय। Priane gili pun nih. Malah usah main. Malah kalah. Alah balik gila ya enggak. Ria aku dah hen.